नै लोगोफोर 10,000आ जै 10,000नि लोगोफोर ओंखाम जालायबाय हाखु दाखु थांसैलाय जोंहा 10,000नि फर्म हैसैलाय ओंख्रि गैया नै लोगोफोर आलु कफि लाब्रासो गोरिब मानसि नालाय ओंख्रि गैया आरोना लोगोफोर बेजोंनो जासामसैलाय दिनै उदै जाम्बाखौ थगायगोन हेलौ लोगोफोर माब्रै दङ आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ आंबो भगबाननि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर जोंहा दिनै 10,000नि फर्म होफैलायबाय लोगोफोर नै अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर नोंसिनि थाखायनो गोदान लानानै फैबाय थायो आङो लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव लोगोफोर लोगोसे शेयार खालामनानै हो दिनै जोंहा 10,000नि फर्मखौ दिनै गथायफैबाय जमा होबाय जोंनि आखायाव जमा दंमोन नालाय दा जोङो जमा होफैबाय आरोना लोगोफोर अफिसाव जमा होफैबाय जोङो नै दिनै बेखौनो जोङो चेक खालामदों आरोना सोरना डकुमेन्टसा जादोंना जायाखै सोरनिबा लिरनाया मिस्टेक जादों नामा बेखौ नायग्रोबाय चेक खालामबाय ओमफ्राय गावबागाव फाइल ग्रुप मोनसे सोनानै ज' खालामनानै लांनो नागिरबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर Honglia लोगोफोर आं नङा आं हौवासोखा मादै हंलिया नै बोसोराव खननै खामायो आंना हंलिया ना हंले नंगौ ना नंगौ आंना थांखो ओरैफाय थांबाय लोगोफोर ओमफ्राय नोंस्रा 10,000 मोनोबा मा मावनो थिरांथा लाखो नै आंहा गारि लादों आरोना अमा फिनाय लादों आंहा लोगोफोर नै बिनि थाखायनो फिखाबाय आंहा लोगोफोर नै सुन्नु मुन्नु फिना नामा आरो नै आंना हंलिया बोसोरावनो खननै खामायो आरो बे हंलिया आंना 10टा 9टा जोनोम होखायो आंना हंलिया बरिया खासोनि सुन्नु मुन्नु सुन्नु मुन्नुआनो आंना सुन्नु मुन्नु आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन जेब्लायबो सुख गैया ना बेदरजों रद' मोनजाब्लाबो गोजोननाय गैया आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन जाय हिन्जावा आखल गैया जा दं बेजों गोजोननो रोङा जाय हिन्जावा आखल गैया जा दं बेजों गोजोननो रोङा बे हिन्जावा नखरखौ बेंनो रोङा लाबोयो जेब्लाबो नखराव दावराव दावसिल' डक्टर अजा गैयै
Coronavirus badi bisaini begenga janai cancer badi आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन देलाय मालायल'नो देलायनानै महर मुस्रिखौल' साजायोब्ला गोसोआ नोंनि गोथार नङाब्ला माब्लाबाबो नों समायना जानो हाथारा आखल आखुआ नोंनि समायना जायोब्लासो हांगार फिथरब्लाबो जागोन नों सना फिथर आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन